खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 नोंथांमोनखौ बरायबाय। हायर सेकेन्डारिनि जोबथा आनजाद 2022 नि फिथाइखौ फोसावबाय। आर्ट्स साइन्स कमार्स स्ट्रिमनि हायर सेकेन्डारिनि जोबथा आनजादनि फिथाइखौ दिनै फोसावबाय। आरिमु स्ट्रिमाव गासै 93.48 जौखोन्दो फरायसा फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हादों। आर्ट्स स्ट्रिमाव गिबि 10 पजिशनाव गिबि पजिशनखौ मोननो हादों। फारियै साधना देवी कामरुप गार्ल्स सिनियर सेकेन्डारि स्कुल कामरुप गामि जिल्लानिफ्राय, शेरि गहाय वमेन कलेज तिनसुकियानिफ्राय। नैथि पजिशनखौ मोननो हादों बिदिशा मिश्रा शंकरदेव एकाडेमि नलबारिनिफ्राय। थामथि पजिशनखौ फारियै सुदीप्ता देबनाथ शंकरदेव सिनियर सेकेन्डारि स्कुल हजाइनिफ्राय। निलय कुर्मी रामानुजन सिनियर सेकेन्डारि स्कुल नगावनिफ्राय। कमार्स स्ट्रिमाव गासै 87.27 जौखोन्दो फरायसा फरायसुलिफ्रा उथ्रिसारनो हादों। गिबि 10 पजिशनाव कमार्स स्ट्रिमनिफ्राय गिबि पजिशन मोनदों सागर अग्रवाल विवेकानन्द सिनियर सेकेन्डारि स्कुल काछारनिफ्राय। नैथि पजिशनखौ मोननो हादों मनोज ज्योति बरठाकुर क्रिसेन्ट एकाडेमि जरहाटनिफ्राय। थामथि पजिशनखौ मोननो हादों निखिल गुप्ता आरडी सिनियर सेकेन्डारि स्कुल तिनसुकियानिफ्राय। बिगियान स्ट्रिमाव गासै 92.19 जौखोन्दो फरायसा फरायसुलिफ्रा उथ्रिसारनो हादों। गिबि 10 पजिशनाव बिगियान दाहाराव गिबि पजिशनखौ मोनदों धृतिराज बास्तव कलिता दिमरनय ओइचएस स्कुल दरं जिल्लानिफ्राय। नैथि पजिशनखौ मोननो हादों अलंकृता गौतम बरुवाया सलब्रक एकाडेमि डिब्रुगड़निफ्राय। थामथि पजिशनखौ सुरजित सूत्रधर कनसेप्ट सिनियर सेकेन्डारि स्कुल नगाव जिल्लानिफ्राय मोननो हादों। मख'नो गोनांदि मोनथामबो स्ट्रिमावनो बिटिआर हालामनि फरायसा फरायसुलिफ्रा टप 10 पजिशनखौ मोननो हायाखै। देग्लाय फिन बोहैथि दाहारखौ लाखिफिननानै आर्ट्स स्ट्रिमाव बङाइगाव ओइचएस स्कुल इंलिश मिडियाम बङाइगावनिफ्राय अनन्या सूत्रधरा 10थि पजिशनखौ मोननो हायो। बिथाङा 10थि पजिशनखौ मोननो हानायनि थाखाय बङाइगाव ओइचएस स्कुल इंलिश मिडियामजों लोगोसे बङाइगाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोजोननाय मोन्दों। बावैसो सिगां 2022 मायथाइनि ओइचएसएलसि आनजादनि फिथाइयावबो बङाइगाव ओइचएस स्कुल इंलिश मिडियाम बङाइगावआ 10थि पजिशनखौ मोननो हादोंमोन। अनन्या सूत्रधरा 10थि पजिशन मोननायाव बङाइगाव ओइचएस स्कुल इंलिश मिडियामनि फोरोंगिरि फरायसा फरायसुलि गासैबो गोजोननाय मोन्दों आरो रंजादों। लोगोसे ओनसोलनि सुबुंफोराबो गोजोननायखौ मोन्दों। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। गोजोन्थों।